बिथाङा होनदों नोंनि फिसालानो 2 लाख थाखा आं गाबोननो सोना हरगोन बे खोथाखौ बिथाङा फोरमायनायाव थेवब्लाबो आङो डाइरेक्ट खोथा होआखैमोन बिथाङा नाथाय आंनि न'आवनो थांनानै गाव जबरदस्ति खालायहैनायाव आं बायद्धता जानांदों बिनि दाय दसआ आंनि नङा नाथाय बिथां सांग्रां ब्रह्म डक्टर सांग्रां ब्रह्मनि बियो प्रपागान्डा आंखौ बायदिसिना लफायनानै बिथाङा फुंबिलि समाव आंनो फन हरनानै गावनि न'आव लेंहरनानै बिथाङा बायदिसिना आंखौ लब लालसा खालायहोनानै बिथाङा आंखौ बुंदों नों दा मोनायाव जेरैबाबो जोंनि बिपिएफआव हाबफैनांगौ बिथाङा गावनो आंनि न'आव फैनानै गाव लिरना लाबोखानाय रिजाइनेसन लेटारखौ बिथाङा आंखौ A4 खाथायाव आंखौ लिरहोनानै लोगो लोगो गावनि मोखाङावनो आपल'ड खालायनानै रिजाइनेसन लेटारखौ फाथायो गिबियावनो नोंथांमोननि मिडिया पार्सनखौ आं गिबियावनो साबायखर बावो आरो लोगोसे नंगौ मैयानि जाथाया नंगौ मानो होनोब्ला आं गोरोन्थि साननानै आं मैया थांफ्लांदोंमोन बिनि दाय दसआ आंनि नङा नाथाय बिथां सांग्रां ब्रह्म डक्टर सांग्रां ब्रह्मनि बियो प्रपागान्डा आंखौ बायदिसिना लफायनानै बिथाङा फुंबिलि समाव आंनो फन हरनानै गावनि न'आव लेंहरनानै बिथाङा बायदिसिना आंखौ लब लालसा खालायहोनानै बिथाङा आंखौ बुंदों नों दा मोनायाव जेरैबाबो जोंनि बिपिएफआव हाबफैनांगौ बे खोथाखौ बिथाङा बुंदों आरो लोगोसे आं बिनि सिङाव खोथा होननानै आं न'आव फैदों न'आव फैखांनायनि उनाव जेलाना दम खनसे अखा हाखांनायनि उनाव बिथाङा आंनो आरो फन खालायबावबाय नों मानो दाबो रिजाइनेसन लेटारखौ होदोंना होआखै ओहो आं होआ बे खोथाखौ बुंबाय आं दाना नों अहाय दं जाबाय आरो दा बाहाय आं न'आव दं बे समावनो आंनि प्राइमारिनि इयुथ कमिटिनिनो प्रेसिडेन्ट मानगोनां बिपुल नार्जारि बिथाङाबो बे समाव दंफैयोमोन दा बे थानाय समावनो बिथाङा गावनो आंनि न'आव फैनानै गाव लिरना लाबोखानाय रिजाइनेसन लेटारखौ बिथाङा आंखौ A4 खाथायाव आंखौ लिरहोनानै लोगो लोगो गावनि मोखाङावनो आपल'ड खालायनानै रिजाइनेसन लेटारखौ फाथायहोदों आरो लोगोसे खोथाखौ आं बुंनो हायाखै बे बायपस खालायनायाव आं बे खामानिखौ भुलाव आं मावफ्रांनाय जादों बेनो बिसिनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि फाव फान्दायनाय बे गोरोन्थि हाबायाव आं मावफ्रांबाय आरो दिनै आं थांनानै जे आङो मोना समाव उन्दुनायाव आं गोजोनै उन्दुनो हायाखै आं थानो हायाखै आङो मानगोनां जोंनि बारग' EM रन्जित सार बसुमतारी बिथाङा आंखौ फिसा बायदि अनो बिनि अननायखौ आङो हरसे गोसोखांनानै आं मालाबाबो आं गोजोनै उन्दुनो हायाखै फिन आंनि बेफोरबायदि आंनो गावनो दाय दसखौ मावफ्रांनायनि थाखाय दिनैहाय आं फिन आरो बारग' EM सार जोंनि मानगोनां रन्जित बसुमतारीनि सायाव आं दिनैहाय फैफिननाय जादों नोंथांखौ जेरै खालामदों फिन बेबायदिनो बिपिएफनि मानसिफ्रा गुबुनफोरखौ बिदि खालामदों नामा बिथाङाथ' आंनि रानिखाता प्राइमारिनि माबायाव बिथाङा खायदा कौसलखौ खालायबाय थादोंमोन नाथाय बिथाङा रावखौबो हायाखै खिन्थु आं सासे रुनिखाता प्राइमारिनि आफादगिरि जानायलाय बिथाङा आंखौ बोरैबा आंखौ लांनानै बिफांखौ गुलुंहोनो बे खायदाखौ लादोंमोन बिथाङा आरो आंबो साननो हायैयाव मोनसे खोथा बुवा होननायनि थाखाय आंबो लब जाफ्लांदों मानो होनोब्ला आंबो नाना रोखोम टेनसनाव दंमोन बिथाङा होनदों नोंनि फिसालानो 2 लाख थाखा आं गाबोननो सोना हरगोन बे खोथाखौ बिथाङा फोरमायनायाव थेवब्लाबो आङो डाइरेक्ट खोथा होआखैमोन बिथाङा नाथाय आंनि न'आवनो थांनानै गाव जबरदस्ति खालायहैनायाव आं बायद्धता जानांदों
नोंथाङा बेबायदि जाबाय जिहेतु दा सोरखौबा बिदि खालामब्ला माबायदि सांग्रां खालामनो लुबैयो? बेफोरबायदिनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनि UPPLआ आं जेरै दैदेनबोदोंमोन रुनिकाटाखौ जोंनि UPPLआ गासैबो सांग्रांखा आंनि रुनिकाटा प्राइमारि आन्डारनि जेसेबां 33टा गामि दं जोंनि UPPL वार्कारा गासैबो सांग्रांखा खिन्थु बेनोल' दिनैहाय आङो गुदि बिफां जानानै आंल' दिनै बे गोरोन्थिखौ हाबा मावफ्लांबाय जायो दा बे गोरोन्थिखौ मावफ्लांनो थाखाय आं सारनिसिम आरो जोंनि UPPL मावथि लोगो नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिनाय जायो।